लाइटआलाय लाइटआ अबाव थांखो नायग्रा माखाया खोमसि लाइटआ हा टर्च गिदिरखौ लाबो लाइट चार्ज दं बा पेकेटनि लाना फै मा चार्ज गैया जाखो बेटारि सोआखै आङो आं लांग्राया बे सिङाव दं पेकेटनि लाबो पेकेटनि बख'ना लायदों टर्च गिदिरा बे 2200नि टर्चआ मोसाग्रा मा बबेयाव जेराव दोनो बेयावनो गोजौआव आलमारियाव जों गोसोम गोजा नाथाय गोजौआव मा गोसोम गोजा बेलाय जिखुनु लानानै फै लाइटखौ टर्चआ होनदों अबाव दोनो गोजौआव पेकेटाव बाहायाव गावनि बाहागो लागोन मा चार्ज गैया बेटारि सोआखै लाना फै ओरैनो बाहायनो लाबो पेकेटखौ लायनो हायाबा बेटारि सोआबा बोरै नङा जाखो ओरैनो हर ओरैनो हर
गरसे Masa गासिबो मोसा मोसादो दसे मोसादो sadar lah. Agak warna udah. Ya, ini orang yang apa tadi dia? Kamu. Kan bikin mana sampai? Tadi deh, tadi. Kamu nak coba dulu. Kamu deh. Oh, malam musa kerja pasang ban. Cuma saya terus ya. Harus bisa lah, ada besar rela. Soalnya video begini ya, hay na? Ada apa? Supaya domba. Selain media kalau terus apa? Irfe. Aku jauh senang ada. Light kau bisa kalau ke? Jangan nang, yaudah. Oh yaudah, oh. Sampai. Anda di jalan habis ini saja. Segera jatuh di haya.
Mosaderan dengan mosadeh deh. Sampai dah. Nahar. Ya sarapra. Ayah. Serius tanah kami, kono apa? Potong makai ya? Ini kono apa nanti ya? Light ko mani dulu juga aja, makalam ke light ko. Aza light ko makalagay ng laban. Manip siya kalagay. Na light ko may uti natin ka aja. Light ko laban gusto ko. Mana? Tangan masih ada. Ya di sini apa masih ada aja. Di sini ya kerasa dan apa nalu. Dah isi masih ada. Sakit apa masih ada. Orang belikan deh, ini sini orang. Orang belikan aja. Masa ada sakit apa isi masa?
नगदबाबो बाखिबाबो
Iku doनथ' आइया मानो मोननैबो निखो मोनसे बन्द' खालाम बैखौ हो दे गासिबो मोसा गासिबो आजा नोंबो मोसा apa mesti mosaदो गोजांनो अबाव थांजोबखो एसे मोसानो हाबा लाइभआव बिराद मानसि फैदोंनो 15 जन फैदोंमोन थांफिनजोबलायबायसो लाइभआवसो होदोंबा लाइभ होलायद' दाबो दं बेसेबां दङ साबा दङ नायबाय थाद' दे मोसादो मोसाबाय था दे anak gotofra गासिबो थांजोब हेपि निउ इयारखौ ना जेब मोसायो थां दा आजा दिसु नोंबो एसे मोसायो थां राखांदो मा खालामबाय थादों दोनदो नाहरगासिनो ओजोंहाय नुगासिनो इयो ओजोंहाय ओमफ्राय नायगासिनो ओजोंहाय मबाइलाव ओजोंहाय मबाइलाव नायगासिनो फन हरलाय खोन्थाहरना आङो बे नाम्बारजों
Ayo nomorku kendala ini kok. Sini. Where ini kok? Hah? Where ini nomorku? Apa ya? Nomor. Kendala nomorku. Where ini nomorku? Yes, ini nomor ah. Mulai yo. एसे नर्मालखौ होनो र' नोंसोर एपिनियार होनबायबा दे साजोनखौनो होबाय आङो साजोन Gue telepon hotline kendor. Lama hotline, berdalam mana? Lai mau macam. Pas lah nih. Ini jangan satu ya go. Hello, welcome bro. Oh, tak sudah. Konna hoदो दोंसे बरियानो ओइ लोगोफोर नै जोंनि लाइभआव नायबाय था नोंथांमोनहा मोजां मोसानाय मेथाइ खननाय नुनो मोनगोन जोंहा बिथाङा नै दासो फैदों लाइभआव नोंथां एसे नै लाइभआव नाय लाइभआव आलाय लिंक हरदोंमोन लिंकआव नाय खोन्था लिंकआव नाय लिंक हरदों आङो वाट्सएपआव लिंक हरदों इयाव थुनानै नाय अनलाइनाव ओमफ्राय ओंखाम जाबाय जाहायन बिथाङा दासो फैदों प्यार किया तूने मुझसे बर्बाद कर दिया तूने सारे सपने तूने मुझसे बर्बाद कर दिया तूने सारे सपने फैथ'वाखैनो दाबो सफैयाखैनो सफैथ'वाखै जाखांबाय बिसोरो जों दासो फैदो बिसोरो माबा साबा एलाय आब' मिनु ओमफ्राय इसोर सानै ओमफ्राय रामालाहा हायेनलाहा साबा इसोर दुर्लभनिया फैयासै दिनै बेदर जाया नै बिस्थिबारखाय फैयासै दे लाइभआव नाय लाइभआव लिंक हरदो
फैलाय लाबो लाबो दस्रा लाबो मोसा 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 malah sampai स्टेजआव मोसानाय बायदि नुथारबायहाय ओइ माबा ओइ मा होनो मेथाइखौ एबारसो माबा श' जाया होमबा खुलागान्धि होनो खुलागान्धिखौ ना अ लोरफोखौनो मोसानोसै नामा नोंसोरलाय एसे ओरै थांलां गेजेराव ओहो फन फैलायबाय नोंलाय इंसानि रानि होदों हा सिरि सिरिनो जिरायनो गुरै खावलायनाय थाबाय मानो होनोब्ला जोंनिया प्रग्रामा सोलिगासिनो नोंथांमोनहा नायनो हागोन नोंथांमोना अधैर्य जानो नाङा एसे टेकनिकेल प्रब्लेम जादों बेनि थाखायनो एसे सम बेनि थाखायनो नोंथांमोनखौ एसे धैर्य होनो थाखाय खावलायनाय थाबाय आनजाय आफादनि जानानै नोंथां नायगिरि गासै अडियेन्सखौ गुरै खावलायनाय दे दानिया स्टेजआव फैगोन लेंहरबावदो लाबो 5 लाखखौ 5 लाख मेथाइखौ हो एबार बैसाङाव बरायनो आखायाव लादो बिथांजोमोनखौ गांसे गांसे आर'नाइजों बरायगोन बांद्राय आफादिनो सोद्रोमा साखिरा बर' आर'नाइजों बरायनांगौ आर'नाइजों बरायहैद' मबाइला दोनदो दा साखिरा बरायहै आर'नाइला आर'नाइ सोदो आलासिया आर'नाइखौ नै गानहोसिगोन दिब्या गयारि फैदो फैदो फैदों आर'नाइ गानहोनो मा फैनाय फिलिनाखौ हो फिलिना
दे लाबाय थाथ' आखायाव दे दे नेबाय थानो बायो दे जौसाङाव थांबाय मुंदांखा मेथाइ मोसागिरि बिथांमोना मिनु बर'नो गांसे आर'नाइजों बरायसिगोन बरायनाय जाबाय दे आर'नाइजों बरायगोन सानसे आखाइ खबना हो दे दानिया बे आरोबाव सासे देंखो मोसागिरि बिथांखौ नामा फुंजा बसुमतारी औ बर' दानिया मेथाइखौ दामना होनो दे 5 लाख दं मेथाइआ अबाव दंमोन ओइ हरलाय मबाइला ओरै अबाव थांखो आमा मबाइला हट मबाइला बिगासिनो माबा सिरियास ला माबा सल'आ मियानिया 5 लाखा ने आर'नाइ रायदो सासे हिनजाव जादों Hello, Pilina. I आर'नाइ सोनायखौ लाजायाखै रावबो Hello, Divya. Hello, Pilina. Hello, Papa. Hello, Beta. नै लोगोफोर जागायसिगोन दा Hey, mic wala. Masa yun deh. Hello, Laga, Happy New Year. Yaudeh deh, saya kayak yaudeh zagasnya. Nih, bisa pas lagi segelo nih. Coba ibar, dasar deh. Tuh ini dan bang deh. Super, lagau. Lagau.
थांदो अ नोहाय नेक्स्टआव फरायगोन रे बेखौबो ए जोब्बा फरायलायगोन र' भिडिअ लानाय थैनाय भिडिअ खालाम माबायाव होनानै जोंना भिडिअ नायनो आरो जालायगिनो सुपार गानाखै एबार नैबे सासेनो गानहोदोलाय आर'नाइखौ बै गोमो गाननायनो India kan number 1 body spray pop. Kenapa kakin neng? India kan number 1. Type kalau nggak. Ebar niat sab party. Tando arone kan berapa tando? Gua sampai next. Ini supaya itu saya mana ini. Dah. Kan itu arone bro. Dulur dalar ngomai masih mezang sumainai ikanai pistora pada kanai pistora ngela yo
जोसा खालि जाबाय थां र' Gulur dalar katunay, Lenghor, lenghor. Nizam somaynay, gulur dalar katunay, Masih nizam somaynay, Agi nani khanay ki thora, Agi khanay ki thora, Agi khanay ki thora. Oh agai, ani nini mule nama, mama nini, kita nini kita nini, zingla bazari, ande nande nande nani, zingla bazari nani, musrosta, agai musrosta. मा या लोंखोमाबाय नामा बथल नायदावबाय माथो ayo hayal juta ada hayal juta Dulur dalar katunay, masih mezam somaynay, dulur dalar katunay, masih mezam somaynay, agai nani khanay ki thora, agai khanai pitora agai khanai pitora agai pata sira minum pena toy man musaya soy na pata sira ada minum pena ओंखाम बिसोर जाखांबाय बेसेबां दंबावो आराम dalar katunay masih mezam somaynay oy noni khanay pitora agai khanay pitora agai khanay pitora oy mana ardang Sania apa number one anda kena India ka number one, body spray for Saranani, Mujuku London, Mohatanu, Mohadinu, Isona Wasa, number one. Oh yeah, India ka number one, body spray for Saranani, Mujuku London, Mohatanu. Masih ada? Super. Taruh lagi. Ama, pun kalau biar senang. Oh ya, India ka number one, body spray for Saranani, Mujuku London, Mohatanu, Mohadinu, Bon lah
Labu bon labu. Nambar hilang. Mosaग्रा माखायाव थांजोबखो पर्दाया उल्टा खालाम उल्टा खालाम मुसा ना आथिं बेलथाय ओरैनो बेलथाय नालाय आब' ओरै उल्टा बेलथाय मोदाननायखौ ओरै हर बिदि नङा हरबाय था गाहायाव खोलैहर जायाखैलै ओइ ओरै खालाम ओरै फै ओरै फै ओरै फारसे खालाम बेलथाय गोदानथिं बेखौ ओरै खालाम उल्टा Keo ya, kok keo? Katapnya kok keo nak? एसे गोजां बोथोरा बिनि थाखायनो मेथाइ रोजाबनो एसे गोनांथि जादों आरो रियाजखौ थांनो सम मोनाखैमोन हरखाबै मानो आफानिफ्राय कल फैनायखाय आं बेयाव मेथाइ रोजाबनानै फैदों माबाफोर गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोननियाव आं दे एबार आरो मोनसे फिल्म बरायफिन सल' खनग्रा बिथांखौ जोङो आर'नाइजों बरायनो नागिरदों र' बेखौ हमथालाय रायलाय इथिं हमथानाङा जों आं सोलायनो इयाव हमथा र' आं बराय लिंहरनो मेथाइ रोजाबनो थाखाय नोंथांनाव बरायनो आखायाव लादों बिथांखौ आर'नाइजों बरायगोन
एसे मोखाङाव सुब्रा एसे नुनाय बायदि स्रां स्रां दे जाबाय जाबाय दे सल' खनग्रानो होनब्रा सल' खनग्रानो एबारो जौस्राङाव फैगोन मेथाइ रोजाबगिरि बिथाङा मैखोम मेथाइ रोजाबो बिथांनि मुङानो जाबाय हायुंसार बर' बिथांखौ दिबिया बिमाया आर'नाइजों गांसे आर'नाइजों बरायगोन बैसाङाव आखाइ खबनानै हो गासैबो गोजोन्थों दानिया हायुंसार बर'खौ मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथाङा दोंसे मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनानै गासैनिबो सिगाङाव रोजाबगोन नायनानै सल'खौ होदो माखौ देन्जार देन्जार हायो नोंसोरो आंहा एसे प्रेक्टिसआबो खम जाबाय दा नोंथांमोननि गोसोखौ गोजोन हागोन हाया मिथिया एसे प्रेक्टिसआ खम जानायलाय एसे मेथाइ रोजाबनायाबो एसे खम जासिगोन आरो पारफेक्ट नंला बेखायनो माबाफोर गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोननियाव आं गिबियावनो गाबनानै थाबाय मिउजिकआ लागायदों मिउजिकआ होदो दा हरगोन होलाय एकबार माखौ मोसानो खननायनिफ्राय लागोन दे बाल बिजाबना हेपि निउ इयार खोनो दसे खनना थांसै खनसे दसे थांदोलाय मोसायदो
थुनिदि खालामनाङा सेनेलाव नांजागोन नांगोन मोनामोहाय दैथुनिदि खालामनाङा एसे देलायनांगोन ना बे फट' थिखांथ'नाय समाव दाख्लै बया राफाया होमबा फिसालाखौ बेलेगबो होथ'नायामोन होमबा फिसालाखौ बाननानै फट' गासैमोन इमान गोजान फट'खौ बाबुखौ बाननानै माबा खालामबाय जाफिनगोन दा जानो हागोन र' दालिदों जेकेटखौ हाखौनो गानबाय Siapa kabarnya? Ada
Ibarat pun Lại cái đòn